Hello guys, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय जाहैबाय। सिगां जादों माने युथ फेस्टिभेलाव थांनो ओंखारदों आरो फुङावहाय ओंखाम मोनजाबोआखै ओंखायनो जास्ट बेखौ जानानै थांसिगोन दा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सेकेन्ड युथ फेस्टिभेल बेवहायनो पार्टिसिपेट खालामनो थांनांगौ ओमफ्राय गथ'फोरखौबो दैदेनलांनांगौ नालाय ओंखायनो थांनो ओंखारबाय। बेगा साफा गारि जमाजोब बेयाव सिगां जादों आरो ओंखाम मोनजाबोआखै नालाय हास्लाबा जानानै नायलांबाय थादो नोंथांमोना। Sini Kazuboy ini. Jangan tak. Garis kena sama juga ke. Kena juga. Suruh gendang. Enggak tahu figure apa ya. Kenapa? Kono naik nama universiti yang. Mai suruh bawa. Ror. Kono naik. Bodolon University Second National Hornya. Inter College Youth Festival. Mantap buat sih. बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव फैनानै टट'जोंसो बेरायबाय ना हा दा थाबायलांना नोंलाय फैगोन मा माबादि मोनदों पेन्डेलानो गारि गाखोनाय जाया गारि इउनिभार्सिटियाव फैनानै टट'जोंसो बेरायदों माबाया बावनो नै पेन्डेला मेन पेन्डेल ओमफ्राय कम्पिटिसनफ्रा आलदा आलदा जायगायावसो जागोनलै होमबाबो नागिर फैनांगौ जायो बागु जाखागोनदांलै हिनजावफ्रा बरा मोननै फाग्लाबो जायालै फाग्ला बे बरा मोननै जोंहासो थाखाम बायना जानांगौ जाहैबाय जोंहा फाग्लासो आं जायालै बाव जानो हागौ बेयावसो बारलांनो हागौ to learn how to live together. Community living is also one of these slides, which they can experience by participating in such events. That is how. जागायनाय बड'लेण्ड इउनिभार्सिटि युथ फेस्टिभेलाव साफ्रोमबो गुबुन फरायसालिमानिफ्राय नुजाफैनो हानाय थांनाय नंलालै बेयो आंनावनो जोङासै ना नै ओंखाम जादों बिथांमोना ना गोथाव इउनिभार्सिटिनि ओंखामा गोथावथार एसे गोथाव आसार गोनांखायसो मोजां मोनदों आंहा जानो ओंखाम जाबाय बिथांमोना हनै बैहा इन्जेक्सन थुजाबाय बेसेबांबा गिदिरखा इन्जेक्सनानो सोरनिखौ गानबोखो ओमफ्राय बुजायगासिनो मेंबाय जाखां लोंखां थाबायलाबाय थाना मेंबाय माखासेयाव गबायसो माखासेयाव रायलायगासिनो माखासेया उन्दुबाय माखासेया मबाइल नायदों ओरैनो दस्रा कलेजनि बिसोरो रायलायगासिनो ओमफ्राय नैबे सानैया जोंनि बुंफबलायबाय सोर हमखो सानैनि गेजेराव हमखबाय आसोरखौ